जोंनि मानव सेवा संघ एनजिअनि नाजानायजों लोगोसे आङो दिनै इउपिपिएल दिल्लीनि CWCनि मेम्बार जोङो सप्ता खनसे सिगांनिफ्राय अनारेबल जोंनि बिटिआरनि चिफ प्रमोद सारनि बिथोन मोननानै जयनिं प्रग्राम डेट हरनायनि उनावहाय जोङो दिनै जोंनि दतमा समस्तिनि सिङाव थानाय गोबां गामियाव हाबनानै रायजो राजाफोरजों रायलायनायजों लोगोसे बिथांमोननो जोङो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिबो मावना होनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो दिनै जोंनि इउपिपिएल दिल्लीआव जयेन खालामनो दिनै होनो हानाय जाहैबाय। थ' बिराद गोजोननाय मोनदों। दिनै मानव सेवा संघनि आंनि सेक्रेटारि नुर हुसैन दाङ'रिया बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर हरबाय। लोगोसे आदिबासि कमिटिनिफ्राय मानगोनां समाजदा बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय। आरो लोगोसे धनराम राय राजबंशी कमिटिनि बिथाङाबो मानव सेवा संघनि अर्गानाइजिं सेक्रेटारि जानानै दिनै हाजासे नाजानायनि गेजेरजों रायजोनि गेजेराव हाबनानै जोंनि इउपिपिएलनि सोमोन्दै जों सावरायनायनि गेजेरजोंहाय दिनै जों बे जयनिं हाबाफारिखौ लाफुंनो हानाय जाहैबाय। आरो गोबां दंबावोमोन जोंनि मानव सेवा संघनि मावथिमा बिथांमोन। आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय। दिल्लीनिफ्राय बेसेबांसो सुबुंफोरा जयेन जाफैदों? दिनै बेयाव 2100नि बारा सुबुंफ्रा दिनै बेयाव जयेन जाफैदों। थ' बे 2100नि मादाव बांसिनानो BPF आरो GSB दिल्लीनि, बेनिफ्राय दस्रा दिल्लीनिफ्राय एसे खम बिबांनि दङ, किन्तु मेजरिटि हिसाबै BPF आरो GSBनिफ्रायनो बिथांमोना जयेन जाफैदों। थ' राजबंशी कमिटिनिफ्राय 1100 प्लास जयेन जाफैदों आरो आदिबासिनिफ्रायबो 583 जाफैदों। थ' आरो गुबुन माहारिनिफ्राय बिथांमोना दिनै जोंनावहाय 2154 जोंना लिरनायावनो दङमोन जयनिं लिस्टआव। बेनि उनाव जेलानाखि जयनिंखौ आरम्भ खालामबाय, गोबां आरो गुबुन दिल्लीनिफ्राय बिथांमोना जोंनो लिस्ट होफैबावदों, मबाइलावबो फाथायहरदों। आरो जेरै लिस्ट मबाइलाव होनाय हिसाबै बिथांमोना दिनै जयनिंखौबो लाबाय। थ' गासै 2500सोआनो दिनै बिथांमोना जयेन जाबाय। थ' आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुंब्रुदै आं बरायबाय, जाहाथे जोंनि इउपिपिएल दिल्लीआव जयेन जाखांनायनि उनावहाय जों मोनसे न'खरनि बायदिनो दिनै ज' खामानि मावलांनानै फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां जोंनि बिटिआरनि इलेक्सन, बे इलेक्सनाव बिथांमोनहा मैखोमै आरो हाबा मावबावनानै जोंनि इउपिपिएलखौ एबा बे दतमा समस्तिखौ उथ्रिसार खालामनो हायो। आरो लोगोसे आं आसा खालामबावबाय दिनै बे जयनिंनि गेजेरजोंहाय गुबुन समस्तिफ्रावबो मोनसे मोजां दोहौ फैगोन आरो बेनि गेजेरजों जोङो एबारावहाय मेजरिटि गभर्नमेन्ट दानो हागोन होननानै आङो आसा खालामबाय। जोंनि जयनिं जाफैनाय उद्देश्यआ जाहैबाय गोबां दिनानो जोंखौ BPFनि मानसिफ्रा नायगिर होनो नाया। जोंनि गामियावबो समस्या दं, जोंनि समस्याखौ लानानै दिनै जोंबो नुबाय। ओंखायनो जों सारमोननि सिगां दिनै जयनिं जाफैदों। मानि थाखाय जोंनि गामिखौ डेभेलप खालामनांगौ, डेभेलपआ बोरै खालामगोन, बोरै सल्भ जागोन, बिनि थाखाय जों जयनिं जाफैदों। दिनै सारमोनजों जों लोगोसे थानानै जोंनि गामियाव दैफोरनि आंखाल, अनेक लामा सामानिखौ जों सारमोनजों थानानै दिनै सारमोनाव फैनानै जों बेखौ मावफुंनो मोनगोन साननानै जों BPFआव दङमोन। BPFआव ओमफ्राय BPFआ देरहादोंमोन बे जायगायाव, नाथाय थेवबाबो देरहाबाबो मोनसेबो मावफुङासै जोंनि थाखाय। ओंखायनो जोंबो सानदोंमोन मावगोन होननानै, जोंना मावा। ओमफ्राय जों दा सरकारजों थागोन होननानै सरकारजों जों BPFआव फैफिनजोबो आरो गासैबो। आंनि नामा फेरलि मुसाहारि, ओमफ्राय आंना गामिया उथाराम फोरबोल। आङो माबायाव BPFआव दंमोन, दिनै इउपिपिएलआव दा इउपिपिएलआव फैबाय आं। मानि थाखाय? मा रावबो नायस'ना, आजां गाजां बोसोर जाबोबाय, जेबो गैया, जेबो मोना। ओंखायनो आङो फैबाय, आं बे सारजोंनो हाबफैबाय। आङो मोजां मोनाखै ओरैनिखौबो, दा ओरै मोजां मोननानै आं फैबाय आरो। दङमोन, ओमफ्राय दा गैया, जेबो रावबो नायस'ना जोंखौ। माबा बे बिदिनो मानसि बुथुमनाय मानाय बेफोरबायदियाव दंमोन आरो। ओमफ्राय दा रावबो खबर गैया नालाय, ओंखायनो आं दा ओरै सारजों फैफिनबाय।